हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोना दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों मिथिखाबाय जानांगौ भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो। स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। एक्चुअली लोगोफोर बगाजलि कमेडियन इउटुब चेनेला आगमा रुवातिनि एपोइस्ट 17 भिडिअखौबो रिलिज होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर जा बेबायदिनो माखासे फैनो गोनां एपोइस्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना बगाजलि कमेडियन इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना भिडिअखौ थाबैनो रिलिज होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।